बादायारि बिथांमोनखौ लेंहरनोसै सिगांनो रैसुमै संगीत एकाडेमी क'क्राझार रैसुमै संगीत एकाडेमी क'क्राझार बिनि उनाव रेडि जानानै थानो थाखाय आं गुरै खावलायगोन रांरासि बैसागु हानजा थेङाफारा जाहाथे बादायारि बिथांमोना मोजां बादायो आरो बिजितगिरिनि गोसोआव मेगनाव जाहाथे होनो हानाय गोहोखौ होयो। थेंक इउ गोजोन्थों बादायनो थाखाय आं गुरै खावलायबाय। एसे जंखायैनोलेथ' बैसागु बोथोरनि नङाबा माथोफ्रा
रैसुमै संगीत एकाडेमि क'क्राझार बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। जोबोद मोजां, जोबोद ओंथि गोनां, जोबोद सानस्रि गोनां मोसानानै थांबाय।